Buddha temple. Guys, apa goजौ गाखोनो दा ओरै गोजौआव? Oh my god, finally. Oh, लोगोफोर गोजौनिफ्राय नायलायनि भिउखौनो. खुलुमबाय लोगोफोर, good afternoon. दाहाय टाइमा जादों 1:15. लोगोफोर दिनै एसे बेरायनो होननानै फैबाय जोंनिनो खाथि बगामाटियाव हागुफुराव मा नुयो मा नुवा मैदेरफोरबो फैबाय थायोनो दा दैज्लां बोथोरखाय नायनि लोगोफोर नोंथांमोननो एसे भिउ देखायलांनोसै नङा होमबा ओमफ्राय लोगोफोर आङो 23 खालि जोङो फिक्स खालामदों माने शिलं मेघालयआव थांनाय आरोना जों सानथामसो थांगोन बायदि जादों दा फिक्स जायाखै जुदि थाङोबा नोंथांमोनाथ' नुनो मोनगोन शिलं मेघालयनि भिउ लोगोफोर बेखायनो दिनै सोरबाफोर गोदान भिडिअ हाबसनदोंबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लोगोफोर नुनो मोनगोन नोंथांमोना शिलं मेघालयनि भिउ अब्ला लोगोफोर आं नोंथांमोननो गेटखौ देखायनि दा अब्ला लोगोफोर नोंथांमोननो आं गेटखौ देखायनि दा नैबे मिटा लोगोफोर फाइनालि आं खाथियाव थांनि नै गेट पास तारमाने गेट पास गैया लोगोफोर फ्रि माने जेब्ला बै डिसेम्बर जानुवारि बे खाथियाव माने लागोन बायदि मोनदों आरो गेट पासफोरखौ नै बगामाटि पिकनिक स्पट बरायबाय आदारिस' ना बरायबाय लोगोफोर दाहाय मिटाखौ एसे देखायनि नै बे आंनि मिटा नोंथांमोनाथ' मालाबा मालाबा नुयो ओमफ्राय नैबे जाबाय आंनि सालथै लोगोफोर नै सालथैया आंना बगामाटियाव फैनो मोनाखैनो बेखायनो लाना फैदों बेखौ दिनै फार्स्ट टाइम आरो ना नैबे रयेल एनफिल्डजों बगामाटियाव लोगोफोर मानो होनबा लोगोफोर आं इउटुब बानायनो होनानै नैबे रयेल एनफिल्डखौ लादोंमोन बेरायनो थाखाय दा सालथैखौ फार्स्ट टाइम बगामाटियाव देखायनोसै ना सालथै ना अके लोगोफोर दाहाय सिङाव हाबलांनोसै नोंथांमोननो अखा बोथोरनि अखा फ्रि फ्रि हादों लोगोफोर देखायलांनोसै आं नै गेटखौ नाय लोगोफोर मोजाङानो गेटआलाय उनथिंजाय गेटखौ नोंथांमोननो आं देखायलांनि र' औ नै गोजोन्थों थेंक्स लोगोफोर थ' लेट्स गो बाय 50 थाखा बेलाय बाइकनि नामानि लोगोफोर मोनसे गुड निउस आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल ओमफ्राय जों रयेल एनफिल्डजों फैदोंमोन नालाय ओमफ्राय 50 थाखा स्लिप दानदों आरो दै लोगोफोर नोंथांमोना फैबोला दानिया एसे एनै फैसा लाबोखादो नङा होमबा लोगोफोर मालाबा जोङो गोदो फैयो माने जोंनाथ' लकेलानो नालाय मालाबा जों फैसा गैयाबाबो फैयो आरोखि बेरायनो नङा होमबा बिथा नंगौना बिथा जों मालाबा फैसा गैयाबा फैयो ओरैनो बेरायनो माथो थाव सोबाय आरो पकेटआ जिर'बाबो जों मालाबा फैयो आरोखि दा नोंथांमोना फैसा लाना फैबानो जाबाय आरो लोगो फैबाना दै नै बाइकनि नामा 50 लादों बा गारिनि नामा बेसेबां लायो मिथिया लोगोफोर दै एसे फैसा लाना फैदो आरो पार्किं हिसाबै माबा मोनसे स्लिप होयो फैसा लायो होननानै टुरिजिमनि नामाव दै बगामाटिनि अके लोगोफोर जों फाइनालि सिङाव हाबबायना दिनै बिराद मानसि जादों मिथा खिन्थु जों लकेल हिसाबैबाबो दिनैसो फैदों आरो ना एसे गोबावानो जाबायमोन फैया मास मोननै ना मोनथामसो जाबायमोन आरो ना मानसि जादों दिनै मानसि जादों र' लोगोफोर नोंथांमोन एसे भिउ देखायदों दै सिङाव लोगोफोर बगामाटिनि भिउआ नै दैया नै लोगोफोर दैया गेले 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 दाउ बोसे सिजोन नंखाया ओरैनो बेरायनोबा मोजां आरोखि खाना जानो बा फेमिलि हिसाबै गारि खाना जाया होमबा बे जानुवारि समावसो जायो लोगोफोर डिसेम्बर समावसो दा नैबे आरो मास मोननैनि उनाव बे साफा जागोन लोगोफोर दैया लोगोफोर नै भिउआ नै बगामाटि मिथा माबाफोर टेनसन नामा माबाफोर टेनसन नामा मा टेनसन मिथा बगामाटि खुरखानायलाय मा जेबो जा खालामनाया ब्रा नै गोलैगोन मिथा गोलैगोन नै आयु नै गोलैबाय थैखागोन मिथा नै आयु माइ गड अ माइ गड दे मिथा दाथ' लोगोफोर बिथिं बारनो हाया जेब्ला डिसेम्बर सिजन फैगोन ना जानुवारि अब्ला बेयाव नाव लाबोगोन आरो ओमफ्राय ओरैहाय बारनानै थांनो हागोन आरो ओमफ्राय ओरैजानिफ्राय फैनो हायो ओरै नाग्रिजुलिनिफ्राय ओरै लोगोफोर दा जों नैथिसो फैबाय नालाय नोंथांमोना देनां नैथिं फैब्लाबो बेथिं बारनो थाखाय नोंथांमोननि थाखाय नाव फैगोन नाव जेब्ला डिसेम्बर सिजन जायो ना लोगोफोर दै अके आं बेखौ बुंबाय आरो नोंथांमोना मिथा गार्लफ्रेन्डसो लाब जागोनलै बेयाव जेबो खामानि गैया आं बायदि सेंग्राया बालन्दा सेंग्राया लोगोफोर गार्लफ्रेन्ड थानायबा जि इन्जय खालामनो हागौमोन बेयाव फैनानै इन्जय माने गाज्रि इन्जय नङा आरो ज' माने लाइन मारनो हागोन आरो गोसो गोरबोनि खोथा फ्रि माने माबा माबि लाना फैनानै जालाबायनो थान्दा नङा होमबा चिकेन मम' फ्राय गोजौआव गाखोनानै बुद्ध टेम्पल देखायनो बुद्ध गोजौआव गाखोनो दा ओरै गोजौआव हागोन ना बेना हायोलै लोगो हायो नोंथाङा टेनसन खालामनाङा खिन्थु नै अखा बोथोरनि माबा जादों लोगोफोर मा होनना बुङो पिछला जादों दै एसे मोजां गाखोनांगोन आरो दा नैबे समाव ओमफ्राय नै हाथिबो फैयो सम खिन्थु देन्जार लोगोफोर नाय गोथौ नाय Oh, Bogamati. Oh my God.
लोगोफोर नायलाय मोथा आंखौ खारखायसोलै पुरा गोजौ गाखोबोबाय टिंनेंबाय लोगोफोर खारदोंमोन आं बांद्राय गाजाना मानसियानो कमेडि मेन मिथा लोगोफोर नै भिउ नाय बगामाथि माय गड लेट्स गो लोगोफोर फाइनालि गोजौआव मोनबाय नोंथांमोननो बुद्ध टेम्पोल देखायगासिनो आं लोगोफोर दे देहाबो माने जेनेबा स्पिड खारदों बे स्टेप लेंबाय नङाबा नेङानो फानि खामायना जों एसे खारना लानानै पाहार गाखोबाथाय जिबनाव माने बोलो एगारनानै खारनानै गाखोनाङा आरो जेनेबा नर्मेल गाखोनांगौ लोगोफोर फाइनालि बगामाथिनि गोजौथिं थाखो थाखो गाखोनानै फाइनालि बुद्ध टेम्पोल गाइस नोंथांमोननो देखायलायनो र' उननिखौ नाय लोगोफोर नाय नै 1 2 3 4 5 6 7 8 9 10 लोगोफोर नोंथांमोना नुबाय दा नोंथांमोनाबो नुबायबो जानो हागौ गोबाङानो खिन्थु जायफोरा नुवाखै नोंथांमोना बगामाथियाव फैयोब्ला गोजौ पाहाराव थाखो थाखो गाखोबानो नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोफोर अके अब्ला नेक्स्ट भिडिअ नेक्स्ट भिडिअ बानायनोसै बेलेग दस्रा भिउ नामा अके लोगोफोर लोगोफोरनि गोजौ भिउ नै माय गड भिउ माय गड फाइनालि गाइस लोगोफोर नोंथांमोना गोजौनिफ्राय नायनानै भिउखौ ना नायदों ना नाया बारदो मिथा बारदो माय गड बार मिथाय बार लोगोफोर गोजौनिफ्राय नायलायनि भिउखौ नै माय गड लोगोफोर नै दिस इज बगामाथि हागुफुर गाइस माय गड माबा मोनसे जानो नायदो जोङो मा मोनो आइसक्रिम मोनो मा मोनो ना मा स्टिं होनोसै ना मा माइले स्टिं नङा आं नङा लोगोफोर भिडिअखौ फोजोबनोसै एकदम सर्ट जाबाय नोंथांमोना फैनो हागोन दासान्दि बगामाथियाव फ्रि फैनो हागोन नोंथांमोना बेरायनो हागोन एन्जय खालामनो हागोन जेबो टेनसन गैया लोगोफोर अके बेनोसै भिडिअआ नेक्स्टआव लोगो मोनगोन नामा लोगोफोर अके